Hello, खुलुमबाय गिबि-गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। दिनै आङो दंफैयो मानास नेशनेल पार्कआव जोंहा दिनै सालबारियाव बैसागुनि प्रग्राम दङ। स' प्रग्रामाव फैथ'यैनो एसे मानास नेशनेल पार्कआव बेरायफैबाय। बेनि मिथिंगायारि जा समायना नुथाय बेवहाय गोसोखौ जोबोद मोजां मोनदों फैनानै। बे साननै जिहेतु कन्टिनिउ प्रग्राम खालामबाय थादों बेवहाय फैनानै बावगोमालांबाय। जाखिजादोला नोंथांमोनखौ एसे आङो बेवहाय मा जिब जुनार नुखो बा जोङो नुबाय दिन्थिलांनोसै। स' नोंथांमोना एसे नायलांबाय थादो। কি বুলি কয় এইটো? আচ্ছা, বেলেগ ট্ৰাইবৰ কিন্তু কালাৰটো অলপ বেলেগ বোলা। পপুৱালালে नै जाहानि न'नि दाउआ मारै फैना दं नायलाय। जोबना फै दोनबोदोंमोन। বল বলা বলা মাইকি আছে নেকি? মাইকি আছে? দুটা আছে তো। नै जोला हाग्रानि दाउआ न'नि बायदि थार नायनाला। पुरा न'नि बायदि साइज थार। हमनोनो हानाय नङा। दाउ बिदै मोनगोन खोमा नागिरबा। नै मारै लिङो मारै लिङो बुंलाय। दाउखौ मारै लिङो दालाय न'आव दाउखौ मारै लिङो? गैला थांबायना दाउआ। नै नोंथांमोना दिनै हाग्रानि दाउखौ नायदो बोरै न'नि बायदिथार। चलो पुरा रियेल न'नि बायदिथार। चलो কি বুলি কয় এইটো? আচ্ছা, বেলেগ ট্ৰাইবৰ কিন্তু কালার मासे मानै माथाम माब्रै बल गोरलै गोरलैथ' आरो माने बिदि गोसोम जादों। बेनो लास्ट पिस जय गणेश। स' जोङो दायो थांफिननोसै। गोबां बेरायबाय, लामायाबो गोजानथार, गोबाव लाथारो। दायो रेस्ट खालामहैनांसिगोन थांनानै। मानो होनोब्ला हराव प्रग्राम दङ। स' उन्दुनायाबो मोजां जायासै, दिनै फुङावनो फैबाय नालाय। नै जोंना गारिया जिपसि बेयावनो लादों 3600, ओमफ्राय 100 खमायबाय। ब्लक दादा। Oh my god. उफ मेंग्लिबाय। दायो थांफिनलायनोसै जोङो जायगासिम।
नै बिथिं दं दैमालु प्र बिथाङानो जोंखौ लानानै फैबाय जायगाखौ बांद्राय सिनायामोन नालाय स' गोसोबा गैलालै खाथियावनो दंखायो नै गोसोबा गैला बिगुरा माबायदि नाय बापरे बाप सिमेन्ट हालायनाय बायदिसो नै नायदो गान्दाया माबायदि लास्ट गेटआव नुबाय नै फाइनालि जोङो बेक जाबाय नै थांनोसै चलो मोसाखौल' नुवासै जोङो बाखि गासैखौबो नुजोब्बाय मालाबाफोर सिरियाखानायाव नायनो थांनांसिगोन गुवाहाटियाव उफाय गैया नङाबा दायो मबाइलाव नायनोसै बाय बाय जोबोद मोजां नांबाय नै जोंना गारिया bisa saya coba ora lok pam aku bisa diok so sampai nanti जों दायो दैया लाबो थांबाय थानोसै गोबां ओंखाम खुइबाय ओंखाम जाहैनोसै मोनायाव प्रग्राम दं ओमफ्राय मेंबायबो गोबां बाय बाय